जेब्ला थरमुसा नैबेबायदि बेराम नाङो बा थैलाङो बिनि गुदियाव नैबेबायदि बोलो गैयि जायो बा रोदाया रानलाङो बेनि थाखाय नैबे मोननै मुलिखौ मिक्स खालामनानै गुदियाव नैबे स्प्रे खालामनानै होनांगौ आरो बिदि स्प्रे खालामखांनानै सानबा 6 दिन थानानै आरो खेबसे स्प्रे खालामबानो बे बेमारा थाल्लायै हामो बा ब्रेक मारियो। जेब्लानो बिदि फिथाइ थायनो सम जायो अब्ला बे बेमारा बे दंफाङाव नांजेननो हमो।